खुलुमबाय गासैखौबो ओमफ्राय दा 12-13 इस्लारि मेमोरियल फुटबल ट्रफी 2025 दिनै 12 बोसोर जाबाय ओमफ्राय बिथांनि मुङाव माने बेयाव फुटबल माने गेलेगासिनो थायो चेम्पियनशिप बिनि थाखाय ट्रफिनि थाखाय ओमफ्राय जोबोर मोजां मोनदों आं फैनानै ओमफ्राय दिनै फैनानै मिथिफैबाय मानगोनां बिथां जतिन इस्लारिया मोनसे समाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट बे स्पर्ट्स माने माबाखौ एसोसिएशनखौ बिथाङानो दाजेननानै गोबां स्पर्ट्सनि थाखाय खामानि मावदों होननानै आंनो फोरमायना होदों गतिके जों बिथांमोननि मुंखौ जोङो गोजोरै जों लाखिनांगोन ओमफ्राय सालाकाटि ओनसोलनि रायजो राजा आइ आफामोना जायखिजाया गेलेग्राखौ मोजां मोनग्रा सुबुंमोना मानगोनां जतिन इस्लारिनि मुङाव जि ट्रफिखौ होगासिनो दं भबिष्यत जाहाथे बे ट्रफिया माने थायो बेनि थाखाय आङो कमिटिखौ खावलायनाय थाबाय जाहाथे कन्टिनिउवासलि बेखौ सालायलांबाय थानो हायो ओमफ्राय जुदि कमिटिया जुदि आङो दा जिहेतु आङो गोदानै मोनबाय बेनि थाखाय हेल्थनि खोथाखौ दा बिथांमोना बुंथ'वाखै जुदि फोरमायोब्ला निस्सय आङो नायगोन जोंनि सरकारि जानानै ओमफ्राय आङो गथै बिटिसि ओनसोलनि जोंनि स्पर्ट्सखौ मोजां मोनग्रा जायफोरनिखि अर्गेनाइजारफोर दङ आं बिथांमोनखौ खावलायहरदों जे फैगौ जोङो 2026 मायथाइनि प्रथम बे जानुवारि दानाव जोङो बिटिसि ओनसोलाव स्पर्ट्सखौ जोङो बोरै डेभेलप खालामगोन जेनेबा दा गोबां जोङो खमायलांनाय बायदि नुगासिनो दं जोंनि प्रडाक्सन माबाफ्रा ओंखायनो बे प्रडाक्सनखौ जाहाथे जोङो मोजाङै लाखिफिननो हायो आरो किसुमान गेमखौ जाहाथे जोङो नेसनेल लेभेलसिम आरोबाव लांनो हाबावो बेनि थाखाय जोङो मोनसे पलिसि लागोन ओंखायनो जोङो बे पलिसिखौ जानुवारि दाननि माने फार्स्ट सप्तायावनो जोङो बेखौ सावरायगोन ओंखायनो गोबां जोंहा टेलेन्ट दं जोंनि बे ओनसोलाव आरो लोगोसे बिटिसि हालामाव फुटबलखौनो बुं जेरै बक्सिंखौनो बुं टाइकन्ड'नि खोथाखौनो बुं आर्सारिनि खोथाखौनो बुं बा अन्यान्य आरो माखासे इभेन्ट्सआव जोबोर टेलेन्टखौ जोङो माने बिदि गेलेगिरि जों नुनो मोनो खिन्थु बिथांमोनखौ मोनसे फुल फर्म अर्गेनाइज खालामनानै नेसनेल लेभेल बा इन्टारनेसनेल लेभेलाव लांनायाव एसे माबा मोनसे माने माबा थालांनो हागौ जोंनिफ्राय बे सेटबेक थालांनो हागौ ओंखायनो बेफोरखौ जाहाथे जोङो गैया खालामनो हायो बिनि थाखाय बिटिसिनि स्पर्ट्स माने माबा डिपार्टमेन्टआ बेखौ जों नायगोन एबारनिफ्राय जोङो स्पर्ट्सखौ जेसेबांखिनि माने जौगाहोनो हायो बिनि थाखाय जोङो माने बिथांखि आजावगोन ओंखायनो जों नुनो मोनदों गोबां माने एलेकाफोराव बिराद मोजां मोजां फुटबल गेलेग्रा दङ गोबां टाइकेन्ड' गेलेग्राफोर दङ बक्सिंनि गेलेग्राफोर दङ रेसलिं माने गेलेग्रा माने मानसिफोर दङ ओंखायनो बिथांमोनखौ जोङो बोरै नेसनेल लेभेलाव लांनो हागोन बबे माबाजों राहाजों बे पलिसिखौ जोङो फैबाय थानाय जानुवारियाव जोङो सावरायगोन जिहेतु नेसनेल लेभेलनि जितु फुटबल बादायनाय जेरै दुरान्ड काप बा सन्टस ट्रफी बे रोखोमनि बादायलायनायफोरखौ खुंदोंमोन नोंथांमोननि बे जितु सरकारनि समावबो बेबायदि मोनसे हाबाफारि लादों दा जों बेखौ सावरायगोन आं जिहेतु दा गोदानै मोनदों आं बे माने माबाखौ सावरायगोन जे बोरै जों एबार बांसिनै आं दानि होननाय बायदि जोंनि माने प्रडाक्सननि हाबाफारियाव जोङो जोंनि फैसाखौ जेसेबां नाङो एसेबां बाहायगोन प्रडाक्सनाव जेरै ट्रेनिं बबेबा मोनसे क्लाबा बा बबेबा मोनसे एसोसिएसना जुदि ट्रेनिंनि बेबस्था लादोंब्ला बेखौ जोङो फाइनान्सियेल जों एड खालामगोन बे हिसाबै लादों आरोखि ओंखायनो जोङो जाहाथे फिसानिफ्राय जोङो बे सोलोंनायखौ जोङो लागोन जेरै जों जुदि दा 13-15 बोसोरनि गथ'फोरखौ जुदि होयोब्ला निस्सय जोङो 5 बोसोरनि गेजेराव जोङो बेनि प्रडाक्सनखौ जों मोननो हागोन रिजाल्टखौ जों मोननो हागोन बेखौ जों आसा खालामदों बेटार जितु गेलेनाय बेखौ गोबाङानो हास्थायदों क्वालिटि जितु गेलेनाय बिनि सायाव कचिंफोरनि बा एकाडेमिफोरनि बेबायदि जों बेखौनो जोङो सावरायदों बेखौनो जों सावरायगासिनो दङ आरो जोङो पलिसि जों आजावगोन मानो होनब्ला दा जोंनि जायफोर माने कचफोर दङ बे कचफोरा बबे लेभेलसिम हायो ओमफ्राय नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेलसिम हाहैनो हाया जों बे बाथ्राखौ जोङो आरोबाव जों सावरायबावगोन ओंखायनो जोङो इन्टारनेसनेल लेभेलाव जिहेतु लांनांगोन बिनि थाखाय जोङो इन्टारनेसनेल लेभेलनि माने फोरोंग्रा जों बिथांमोनखौ जोङो जोंनि केपासिटि अनुजायै जोङो लाबोनो थाखाय जोङो सेन्टारसा खालामगोन बेखौ जोङो साननानै दोनदों आं होनदोंबा नै जानुवारि दानावनो जों सावरायगोन जिहेतु आङो स्पर्ट्सखौ मोननाया बारा गोबाव जायाखै आङो 15-20 दिनल'सो जादों ओंखायनो आङो सानगासिनो दं जे बेखौ बोरै डेभेलप खालामनो दा ओंखायनो बे स्पर्ट्सखौ दैदेनग्रा माने गोरों मानसिफोरखौ लानानै आङो सावरायगोन आरोखि बिथांमोननि एडभाइसजों जोङो खारगोन बेखौ
बेखौ बांहोनायनि मोनसे राहा लागोन नामा कमिटिफोरा माखासे समाव दा जोंहा भबिष्यत बेखौ जों सिन्था खालामगोन खिन्थु आं दानि होननाय बायदि बेनो आरोखि जोङो बांसिनहै जाहाथे सोब माने इभेन्ट्सआव मानसि दिहुननो हायो प्रडाक्सन जों बांसिन खालामनो हायो बेनि थाखाय जायफोरनिखि स्पर्ट्स अर्गेनाइजार दङ बे अर्गेनाइजारफोरखौ जोङो हेल्प खालामगोन প্ৰেছ মিডিয়া আৰু ইলেক্ট্ৰিক মিডিয়া আপোনালোকে ইতিমধ্যে গম পাইছে আৰু আপোনালোকৰ জৰিয়তে ইতিমধ্যে প্ৰচাৰ কাৰ্য চলিছে গতিকে আশা ৰাখিছোঁ আগন্তুক দিনতো আপোনালোকে আমাক সহায় সহযোগ কৰিব চলাকাটি স্পৰ্টছ প্ৰমোটাৰ ছ'চাইটি কাৰণ আপোনালোকৰ জৰিয়তে ৰাইজে গম পায় এইটো আমাৰ 12তম যতীন ইছলাৰী মেমৰিয়েল ফুটবল টুৰ্ণামেণ্ট এইবাৰ 12 বছৰ আমি হ'ল গতিকে আমি যেনেকৈ খেলাটো দিব লাগিছিল এই বছৰ খুব খৰখেদা কৰি দিব লগা হোৱাৰ কাৰণে কাৰণ আমাৰ যিজন প্ৰতিষ্ঠাপক সভাপতি আছিলে তেওঁ যোৱা হেৰিত কেইদিনমানৰ আগত তেওঁ মৃত্যু হ'ল আৰু তেওঁ মৃত্যু হোৱাৰ কাৰণে আমি খৰধৰ কৰি আমি নতুন কৰি কমিটি গঠন কৰিব লগা হৈছে আৰু সেই দায়িত্ব প্ৰেচিডেণ্টৰ ময়ে পালোঁ গতিকে মোৰ তেনেকৈ অভিজ্ঞতা নাই তথাপিতো আমি যেনেকৈ নহওক আগবঢ়াই লৈ যাম বুলি ভাবিছোঁ আৰু আমাৰ এই বছৰ ইয়াত 8টা টিমে জইন কৰিছে 7টা গেম হ'ব আৰু 21 তাৰিখ অহা 21 তাৰিখে চূড়ান্ত খেলখন হ'ব এই চূড়ান্ত খেলত যিটো চেম্পিয়ন হেৰি হ'ব টিম হ'ব তেওঁ 40,000 টকা পাব ৰানাৰ্ছ আপে 25,000 টকা বেষ্ট প্লেয়াৰ 2,500 আৰু বেষ্ট গলকিপাৰে 2,500 টকা পাব গতিকে আশা ৰাখিছোঁ ৰাইজে ইয়াত দলে দলে যোগদান কৰিব আৰু আপোনালোককো অনুৰোধ জনাইছোঁ আপোনালোকৰ জৰিয়তে মিডিয়াবিলাকৰ জৰিয়তে যাতে সকলোকে তাৰমানে আহ্বান জনায় সেইটোৰ কাৰণে আপোনালোককো ধন্যবাদ থাকিল আৰু আজি ইয়াত আহি উপস্থিত হোৱাৰ কাৰণে বিশেষভাৱে মই আপোনালোকক ব্যক্তিগত ফালৰ পৰা বা প্ৰমোটাৰ ছ'চাইটিৰ তৰফৰ পৰা ধন্যবাদ জনাইছোঁ থেংক ইউ আমাৰ ইয়াত গোটেই কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰে যিখিনি আমাৰ কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ লীগ খেলে সেই লীগ খেলা টিমবিলাককে লোৱা হৈছিল আৰু কি আজি প্ৰথম হিচাপে ইয়াত হৈছিল আমাৰ এই NTPC টিম আৰু আমগুৰি চিগনেল আফাক গতিকে ফাইনেল মেচ এতিয়া আলহী এতিয়ালৈ আমি হেৰি কৰা নাই হয়তো আজি আমি আলোচনা কৰি সিদ্ধান্ত ল'ম তাৰমানে সময়ে আমাৰ খুব তাকৰ 4 তাৰিখে নতুন কমিটি গঠন কৰা হ'ল 8 তাৰিখে আমি আলোচনা কৰিলোঁ আজি 14 তাৰিখে আমাৰ খেলখন অনুষ্ঠিত কৰিব লগা হৈছে সেইকাৰণে কিছু আমাৰ মানে সমস্যাও হৈছে আশা ৰাখিছোঁ আপোনালোকৰ সহায় সহযোগ ৰাইজৰ সহায় সহযোগত আমি খেলখন যাতে সুচাৰুৰূপে পৰিচালনা কৰিব পাৰোঁ আৰু ধন্যবাদ থাকিল